गान्दौला राजा बायदि हरै बाहां हरै बिरहां बे बाथ्राखौ लानानैनो बे समाव बिथां खाम्फा बरगयारिखौ मोनसे समनि बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बे खाम्फा बरगयारिखौ सानैसो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंथिदोंमोन जे बिथांखौ अजद होदोंमोन जे खाम्फा बरगयारि बिथां बे खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जाहैनाय बाथ्राखौ लानानै बुंथिदोंमोन जे बे समाव खाम्फा बरगयारि बिथाङा गान्दौला राजा मेथाइ बायदि हरै बाहां हरै बिरहां होननानै बिथांखौ रुजुदोंमोन बिथांखौ जे बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बास्लायनायखौ लानानै रुजुदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै गिबि खेबनि थाखाय बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा रिप्लाइ होदों थामहिनबा फिननाय होदों बिथाङा बुंथिदों एरैहाय जे सिनियर दैदेनगिरिफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जानि सिनियर दैदेनगिरिफोरा बेफोरबायदि आंखौ मुंसुवाखै बेफोरबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा होनानै आंखौ बुङाखै मानोना बिथांमोना मोनथिगौ जे आङो मा जाहोनाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएल फारसे फैनो गोनां जाखो मानि थाखाय बे समाव बिथांमोनखौ नागारनानै बा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ नागारनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव मानि थाखाय फैनो गोनां जाखो बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा मिन्थिगौ बे बाथ्राखौ प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा मिन्थिगौ आरो बेनि अनगायैबो बिपिएफनि सिनियर दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ मोजाङैनो मिन्थिगौ जायनि थाखायनो बेफोरबायदि आंनि सायाव गाज्रि बाथ्रा बिथांमोना बुङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि मोनसे समनि बारग' डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों आरो अजद होदों जे आथिखालनि खायसे उन्दै जे दैदेनगिरिफोरा बिपिएफनि दैदेनगिरिफोरासो बेफोरबायदि आंखौ गान्दौला राजाजों रुजुदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफनि सेनियर नेताफ्रा दासिमबो आङो बिपिएफ नागारनायनि सायाव बे रोखोम सोंखारियाखै खारन बिपिएफनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिन्थिगौ जे आं मानो बिपिएफ नागारदों खारनखौ मिथिजोबगौ नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायदेवआबो मिथिगौ थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ ओंखायनो रावबो जेबो बुङाखै नाथाय सानैसो उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों नोंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंथिदों बिथांमोना उन्दै लाइमोन दैदेनगिरिसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा अजद होदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जानाव बे समाव जेबो एजेन्डा गैया बिथांमोनाव जेबो बाथ्रा गैया बिथांमोननिया जास्ट माने फैबाय थानाय समाव पावाराव माबायदिहाय फैनो हागोन माबायदिहाय बिटिसिखौ खुंफिननो हागोन बेसो बिथांमोननि बाथ्रा बिथांमोननि टारगेट नाथाय बिथांमोना रायजोखौ लानानै माबायदिहाय सोरखार सालायलांगौ रायजोनि थाखाय माबायदि हाबा मावगोन बेनि मोनसेबो पलिसि गैया आरो बिथांमोना प्लेनिं गैया होननानै गोख्रों अजद खालामदों खाम्फा बरगयारि बिथाङा मोनसे समनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि बिथांनाव मोनसेबो पलिसि गैया आरो बिथांमोना रायजो राजाफोरनाव मा बायदि थांखिजों लानानै बिथांमोना थांगोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय मा मावगोन आरो बिथांमोना बे समाव रायजो राजाफोरखौ बा जौगाथायनि बिथिङाव मा एजेन्डाखौ लानानै खामानि मावगोन बेनि सायाव बिथांमोना जेबो गियान गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय हाबा मावनो थाखाय जेबो एजेन्डा गैया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरोबाव बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिया बे समाव नोंथांमोननो जोंनिसिम भिजुअल सफैदों थामहिनबा बाइट सफैदों बे बाइटखौ नोंथांमोननि गेजेराव होनि आं बे खोथाखौ बुंफेराखैमोन आं उत्तर होआखैमोन उत्तर होनोबो सानाखै प्रयजनबो गैया दिनै आं एसे रायखांदों दा आंनि बिबुंथियाव जे बिपिएफनि
सेनियर नेताफ्रा दासिमबो आङो BPF नागारनायनि सायाव बे रोखोम सोंखारियाखै खारन BPFनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिथिगौ जे आं मानो BPF नागारदों खारनखौ मिथिजोबगौ नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायद'आबो मिथिगौ थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ ओंखायनो रावबो जेबो बुङाखै नाथाय सानैसो उन्दै उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों नंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों दा सोरबाया बखिदों होननानै बेखौ उत्तर होथारनांगौनि जेबो खारन गैया बिथांमोनहा आन्दायबाय आङो जेरैबायदि BPF दोलोआव गसंथाबनानै दंमोन गोबां खारनाव आङो नागारनानै UPPL दोलोआव हाबफैदों मानोना दिनै BTCनि भबिष्यत निर्णय खालामनायनि दायित्वखौ BPF दोलोनो होजाला BPF दोलोआव प्लेनिं मोनसे परिकल्पना लानानै खामानि मावनाय गैला बिथांमोनहा बोरैहाय इलेक्शनाव देरहानानै आरोबाव BTC सालायनो हागोन बेनि थाखायल' सेस्ता खालामबाय थादों रायजो राजाफोरनो मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जे परिकल्पना लानानै खामानि मावनांगौ जायगायाव बिभिन्न जाति गस्थि धर्मालम्बीफोरखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै ज' खौसे खालामनांगौ ओनसोलाव नांलायनाय गैया बुलायनाय गैया मोनसे सान्ति परिस्थिति सृष्टि खालामनांगौ बेबायदि परिकल्पना BPFनाव गैया गुबुन गुबुन जाति गस्थिनि भाषा संस्कृति साहित्य उन्नयननि खोथा बेनि थाखाय खामानि मावनांगौ बिथांमोनहा दिनै मोजां परिकल्पना लानानै मावनायखौ नुनो मोनाखै बरन्स दिनै UPPLआ बेफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां परिकल्पना स्ट्रेटेजि लानानै दिनै लासै लासै मावनायखौ नुनो मोनदों बेखायनो मोनफ्रोमबो जाति गस्थिनि दैदेनगिरि एबा रायजो राजाफ्रा UPPL दोलोनि प्रति नोजोरा साबसिन जादों आरो आकर्षण जादों ओंखायनो दिनै UPPL दोलोआनो फैगौ इलेक्शनाव जेरैखि जाया देरहाखागोन आरो सरकारखौ UPPL दोलोआनो दागोन आं बे खोथाखौ बुंफेराखैमोन आं उत्तर होआखैमोन उत्तर होनोबो सानाखै प्रयजनबो गैया दिनै आं एसे रायखांदों दा आंनि बिबुंथियाव जे BPFनि सेनियर नेताफ्रा दासिमबो आङो BPF नागारनायनि सायाव बे रोखोम सोंखारियाखै खारन BPFनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिथिगौ जे आं मानो BPF नागारदों खारनखौ मिथिजोबगौ नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायद'आबो मिथिगौ थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ ओंखायनो रावबो जेबो बुङाखै नाथाय सानैसो उन्दै उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों नंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों दा सोरबाया बखिदों होननानै बेखौ उत्तर होथारनांगौनि जेबो खारन गैया बिथांमोनहा आन्दायबाय आङो जेरैबायदि BPF दोलोआव गसंथाबनानै दंमोन गोबां खारनाव आङो नागारनानै UPPL दोलोआव हाबफैदों मानोना दिनै BTCनि भबिष्यत निर्णय खालामनायनि दायित्वखौ BPF दोलोनो होजाला BPF दोलोआव प्लेनिं मोनसे परिकल्पना लानानै खामानि मावनाय गैला बिथांमोनहा बोरैहाय इलेक्शनाव देरहानानै आरोबाव BTC सालायनो हागोन बेनि थाखायल' सेस्ता खालामबाय थादों रायजो राजाफोरनो मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जे परिकल्पना लानानै खामानि मावनांगौ जायगायाव बिभिन्न जाति गस्थि धर्मालम्बीफोरखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै ज' खौसे खालामनांगौ ओनसोलाव नांलायनाय गैया बुलायनाय गैया मोनसे सान्ति परिस्थिति सृष्टि खालामनांगौ बेबायदि परिकल्पना BPFनाव गैया गुबुन गुबुन जाति गस्थिनि भाषा संस्कृति साहित्य उन्नयननि खोथा
बेनि थाखाय खामानि मावनांगौ बिथांमोनहा दिनै मोजां परिकल्पना लानानै मावनायखौ नुनो मोनाखै बरन्स दिनै इउपिपिएलआ बेफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां परिकल्पना स्ट्रेटेजि लानानै दिनै लासै लासै मावनायखौ नुनो मोनदों बेखायनो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि दैदेनगिरि एबा रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनि प्रति नोजोरा साबसिन जादों आरो आकर्षण जादों ओंखायनो दिनै इउपिपिएल दोलोआनो फैगौ इलेक्शनाव जेरैखि जाया देरहाखागोन आरो सरकारखौ इउपिपिएल दोलोआनो दागोन आं बे खोथाखौ बुंफेराखैमोन आं उत्तर होआखैमोन उत्तर होनोबो सानाखै प्रयजनबो गैया दिनै आं एसे रायखांदों दा आंनि बिबुंथियाव जे बिपिएफनि सेनियर नेताफ्रा दासिमबो आङो बिपिएफ नागारनायनि सायाव बे रोखोम सोंखारियाखै खारन बिपिएफनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिथिगौ जे आं मानो बिपिएफ नागारदों खारनखौ मिथिजोबगौ नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायदेवआबो मिथिगौ थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ ओंखायनो रावबो जेबो बुङाखै नाथाय सानैसो उन्दै उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों नोंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों दा सोरबाया बखिदों होननानै बेखौ उत्तर होथारनांगौनि जेबो खारन गैया बिथांमोनहा आन्दायबाय आङो जेरैबायदि बिपिएफ दोलोआव गसंथाबनानै दंमोन गोबां खारनाव आङो नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैदों मानोना दिनै बिटिसिनि भबिष्यत निर्णय खालामनायनि दायित्वखौ बिपिएफ दोलोनो होजाला बिपिएफ दोलोआव प्लेनिं मोनसे परिकल्पना लानानै खामानि मावनाय गैला बिथांमोनहा बोरैहाय इलेक्शनाव देरहानानै आरोबाव बिटिसि सालायनो हागोन बेनि थाखायल' सेस्ता खालामबाय थादों रायजो राजाफोरनो मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जे परिकल्पना लानानै खामानि मावनांगौ जायगायाव बिभिन्न जाति गस्थि धर्मालम्बीफोरखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै ज' खौसे खालामनांगौ ओनसोलाव नांलायनाय गैया बुलायनाय गैया मोनसे सान्ति परिस्थिति सृष्टि खालामनांगौ बेबायदि परिकल्पना बिपिएफनाव गैया गुबुन गुबुन जाति गस्थिनि भाषा संस्कृति साहित्य उन्नयननि खोथा बेनि थाखाय खामानि मावनांगौ बिथांमोनहा दिनै मोजां परिकल्पना लानानै मावनायखौ नुनो मोनाखै बरन्स दिनै इउपिपिएलआ बेफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां परिकल्पना स्ट्रेटेजि लानानै दिनै लासै लासै मावनायखौ नुनो मोनदों बेखायनो मोनफ्रोमबो जाति गस्थिनि दैदेनगिरि एबा रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनि प्रति नोजोरा साबसिन जादों आरो आकर्षण जादों ओंखायनो दिनै इउपिपिएल दोलोआनो फैगौ इलेक्शनाव जेरैखि जाया देरहाखागोन आरो सरकारखौ इउपिपिएल दोलोआनो दागोन